बाजै सुनेम बाजै गैया नामा इयो रावबो आदा रादाय आदा मा रावबो गैया नामा ए नोंसो आंलाय माथो सोर सिख्ला बिमा फैखौ जोंफोरनियाव बाफ्रे बाब दख'ना गाननायखायलाय माथो सिख्ला बिमा सोंदों मानसिखौनो सिनायाखैमोन औ लंपेन्ट गस्लाखौल' गानबाय थागोन नामा लंपेन्ट गस्ला हाफपेन्टखौल' बे दख'नाखौबो गाननांगौब्रा गेजेर गेजेर समायना नुखायो गावबागाव समायनासो दख'ना गानबाबो दख'ना गाननायाव नुनाय समायनाया बेलेग आरो लंपेन्ट गस्ला गाननायाव समायना नुनाया बेलेग गुबुन गुबुन बयहाबो मोजां मोजां बयखौबो मोजां मोजां नुखायो जा गानबाबो आरो आंखौथ' दख'ना गानबाबो मोजां नुखायो आरो गस्ला गानबाबो मोजां नुखायो लंपेन्ट गानबाबो मोजां नुखायो देलै दे बुजिबाय नों समायनाखा दे समायनाखा हाबासो हरनांसिगोन नोंखौ सिख्ला बिमा जाबाय जाया आं दानो हाबा खस्थ'नो ओंखाम सङै सङै जाहोनो हाया आं दानो बिहाव बिखुनजोखौ आंहा 30 बोसोर जाबासो बुरैना हाबा जागोनलै 30 बोसोर जाबा सोर लांगोन नोंखौलाय एसेबां बुरिनानैलाय लाङा आंहालाय मा जादों आंहा मडेल जानांगौ मा मडेलसो जागोन नोङो औ आं माबा मडेल जानो हाया नामा बर'नि मडेलफोरालाय आं बायदिनो माथो आंनिख्रुइ समायना गैखायाबो गैया दे नोंनिख्रुइलाय सोरथो समायना आंखौबा कलेजाव सेंग्राफोरा बेसेबा प्रप'ज होखायो 7-8 जनसो होखायो बापरे आंहा एबार कलेजाव फेशन श' खालायगोनसो नायबाय था आरो आंनो दख'ना बायना होगोन होननाया हरखादसो दानो आंहा फेशन श' खालायनो दख'ना नांगौ बापरे बाप नों फेशन देखायनो हाग्रा जाबाय मानसियालाय माथो एसे जौबावनांगोन खोमा फेशन देखायनोबालाय नांगोन मानि दा आंसेबां गोजौआ जाया नामा बर'नि मडेल देखायनायावलाय बर'नि फेशन श' देखायनायावलाय बेसे गोजौ नांगौखाय बे माबा नामा माबा पेरिस लण्डननि फेशन श' नामा खब 10 फुट 7 फुट 8 फुटनि सिख्ला नांगौ जानाय जोंफोरनि आसामनि मडेलफोरालाय माथो 5 फुटानो थाबावा एसेबां गाहाय जायो आंनिख्रुइ गाहायबोसो दंबावो आं खेबसे नायनो थांनायाव नुदों आंनिख्रुइबो गाहायसो बेसेबां गोजौ हिल गाननासो 5 फुट जादों आंलाय मा आं बेसेबा गोजौ जाबावनोसो हिल गानबानो नोंनिख्रुइबो गोजौ जाबावनोसो खोब माबा आंखौसो बेबायदि बुंनो फैदों थांसै आंखौ बासिनो फैदों बेयाव गाहाय होननानै आं माबा मडेल खालायनो हाया नामा गाहायबानो मडेल खालायनो हाया नामा हनै रागा जोंलायबाय ओरैसो बुंदों जाम्बि बुंगोन नों आंखौ बिदिनो एदावखायो दे आंखौ बिदिनो होनखायो नों गाहाय होननानै बासिबाय थाखायो आं माबा गाहाय नामा नङा दे गाहाय नङा आं ओरैनोसो बुंदों मामोन मानो नागिरफैनाय नोम्बाजिखौलाय माबा बाजिखौसो नांगौमोन आंनो खिन्थानाय बाजिनो खिन्थागोन आङो माबा ओइ टाउननि सासे दखानिया बाजिखौ सोंदोंमोन दख'ना सुगोना सुला होननानै दख'ना 20 खान अर्डार होदोंमोन बेनिफ्राय ब्लाउसबो बाजिखौ नुयैखाय आंनि सिगाङाव खिन्थाहरदों मा नोम्बाजिया दख'नाबो सुलायो माथो आं मिन्थियानो बा ब्लाउसबो सुनो रोंबाय बियो नोंलाय मा मिन्थिखाय जेबो मिन्थिखाया नोङो हिनजावखौनो गुरुत्व होखाया नोङो बाजिखौ अनखायाबो नोङो अनोलै जाम्बि नोम्बाजिखौ मानो अनाखै आंनो बांसिन अनो मानिबा थांसै आङो दाहाय बाजि फैबाथाय खिन्थाबानो जाबाय खिन्थागोन दे आइ नोंनि दुखुनि दिनावबो दुखुनि समावबो आं खेबसेबो हेफाजाब होनो हायासै आइ नोंनि हारसिं समावबो आंखौ गाज्रि मोननाङा दे आइ एखे निमाहा होथार आइ जेबो नङा दादै एसेबां बोसोरनि उनावदि दादैया जोंफोरनियाव फैदों बेनो गोबां गिदिर बाथ्रा दादै औ फिसा नोंनि न'नि अबस्थाखौ खोनानानैनो आं बिखा खामग्लिजोबदों फिसा थानोनो हाथारासै बेनिखायनो एबार फैथारबाय आङो बोसोरसेसो सुटि लानानै बोसोरसेनि सुटि हाला साला बांद्राय बुंना लाबाय फिसा आइ थारमाने बोसोरसे माने नोंखौ नायनोसै साननैसो नोंबो हारसिं नालाय बिराद दुखु मोनखायोना गोसोखौ खामग्लिनाय बायदि मोनो बेनिखायनो नोंजों साननैसो थानोसै आइ आं नोंसानियाव थाबोला नोंबो एसे मोजां नुगोन ना आइ गोसोफोरखौ नङा होनब्ला आंबोथ' नोंनि बिफा बायदिसो नंगौना आइ औ दादै नोंबो आंनि आफा बायदिनो नोंनिनो न' होननानै साननानै ला दादै नों
जेसेबां नोंहा गोसो जायो एसेबांनो गोबाव थानो हागौ नोंनि न' दादै नोंनि गोसो बायदि था दादै जेबो टेनसन लानाङा मायबाफोर प्रब्लेम जाबा माबाफोर नांगौ जाबा आंखौ बुं दादै जेबो टेनसन लानाङा ना बेदर मोनजागोन ना सानफ्रोमबो हो सोर मूर्ख साला फिसा जेबो नङा माने आंजों लोगोसे आंनि फिसाज्लायाबो फैदोंना सरि दे आइ इन्ट्रडाक्सन होनोनो बावदों नोंनि दुखुनि बाथ्राफोरखौ खोनासंनानैनो बावगारलायलांदों आइ ए मानोथो सिरि सिरि थाबाय थादों आइ बियो बारा रायज्लायालै माबा फै आबा बक्सि फै नै बेयो आंनि फिसाज्ला बक्सि मूर्ख माथो होनो हाया हाय रितु आं बक्सि हाय बक्सि मा खबर मोजां दे रितु आंनि खबरा मोजां आरो इउ आर सो बिउटिफुल थेंक इउ बांद्राय जाबाय रदे दादै जिरायथ' दादै नोंसोरो आं साहा फुदुंनो हैनि साहा आइ जोंफोर साहा लोङा दे आइ कफि दंबा कफिखौनो कापसे लाबोदो थारमाने आमेरिकायाव थायै कफिसो लोंग्रा जाबायना साहाखौनो लोंला ओजों आमेरिकायाव थारमाने साहा लोङाना कफिसो लोङो आइ आं बावदोंसो जागोन दे दादै कफिखौनो लोंनो हागोन कफिबो दङ र' आं फुदुंनो होनि सान्तिखौ जिरायथ' नोंसोरो दे आइ जागोन दे एसे फुल कापसे लाबोदे आइ औ दादै जागोन दे बिराद गोबाव जाबायमोनलै कफि मोनलोङिया दिनै मोनलोंसिगोन साला कापसे कफियावनो 50 थाखा 100 गाहाम बेयाव फ्रियावनो मोनलोंबाय थासिगोन र' आफा आं चिकेन तन्दुरिसो जागौमोन जागोन र' फिसा जागोन नों मानो टेनसन लादों उदै बुंजासे मोनजाबाय थासिगोन जोङो दोनैनिफ्राय जाबायानो थासिगोन नानिफ्राय बेदरनिफ्राय कफिनिफ्राय मा नांगौ नोंनो खर'रपतिनि न'आवसो सफैबाय जोङो नोङो थैयारि खालामखादोसो उदैखौ फेदेरनो थाखाय जानोसैसो नै दोनैनिफ्रायनो याहु या नोंनि बिफा हाला थानायावनो मानि टेनसन आंनि मुङा हाला मावो आङो फाला नै आलुआबो एम्फौसो जाबाय खोमा खम दाम जानायखाय बायनानै दोनदोंमोन आङो एम्फौसो जाबाय माथो आलुफोराबो फैसायासो थांगारजोब्बायहाय आंहा एसे सान्दुङाव फोराननानै हैब्लासो मोजां जागोन ना मायोथाय र' सान्दुङावनो फोरानहैनि एसे आयौ आइदे सां सिङावबो हाबनो हालाहाय मोदोमानो देरद्रायबाय दायो बिहामजोखौ लाबोनो होसिगोन दे बे जोगोनाराबोलाय गाज्रि जाबाय ना माइलै रुप सान्दा नाजों गोथाव संनानै जागोन होननायावनो नाखौनो लाबाखै र' जोगोनारासो दा गाज्रि जालायलांसिगोन र' आबार आदायखौनो स'आव थांनानै एसे नाखौनो लाना फैनो होनि र' आयै मा खालायदों नोङो मायबा नांगौमोन आयै गाइखेरनि गथा साहा लोंनो लुबैदोंमोनलै गाइखेरानो दिनै मानोबा एसेल' गथादोंमोन आबा दहाय साहा लोंनायावनो जोबजोब्बाय साहा लोंनो लुबैदोंमोन आङो गोथावनो पियर साहा दाहाय ओंखारगोन खोमा दे बेलासे लोंनो हासिगोन दे आयै नोंनि न'आ मानो एसेबां बेबायदि जानानै दङ माथो आलु माबा गाज्रि गुज्रिनो मानो बेबायदि दोनजोबदों बेफोरखौलाय मानो दोनजोबदों बेयाव आबा न'आनो गैयाबालाय अबावथ' दोननो थाग्रा न'आवनो लाफाबाय आं बेनिखायनो न'आनो गैया न'आनो जाबोर जाना दंजोबो जागोनानो आबा बेबायदिनो लानांगोन आरो जों गैजा रोङिनि मानसियालाय अबावथ' न' मोननो बेफोरखौ दोननो जायगायानो गैयाबा बेखायनो आंजों लाफाबाय आङो गैजा रोङियालाय बेबायदिनो थानांगोन आरो आयै आं न' खागोन र' गंसे फिसायैबाबो फाखानि आंनालाय मासे बुरैबाय जेराव मेरावनो थानो हायो फाखा नांलाया आंनो न'आवबानो जायो आंना अखा सेराबानो जाबाय सान्दुं गोलैयाबानो जाबाय फिसा बायला जिला थानो मोनबानो जायो आंना आलुयै मायै जेबो जाया आंहा थागोन जेरावबो नोंस्रा मोजाङै थाबानो जाबाय एसेबां बोसोर बेबायदिनो थाबोबाय फिसा नों नुवाखैसो बेसे खस्थ'यै दिनफोरा बारलांबाय नोंथ' नुवाखैयानो दासो
आंनि जिउआथ' बेबायदिनो बुरैलांबाय बायला जिला मोनजायै मोनजानाय बेबायदिनो थांबाय नोंसोरनि संसारा मोजाङै मोजाङै जाथोंसै आरो नोंसा मोजाङै मोजाङै थाबानो जाबाय आयै आं नोंखौबो आरामाव दोननो लुबैयो आयै नोंखौबो खस्थ' मावालासिनो मोजाङै थाजानो लुबैयो आयै आङो आबा सोरथ' खस्थ' मावनो लुबैयो बयबो आजादियाव मोजाङै थानो लुबैयो आरो मोनब्लासो खाफालाव थाबासो मोनगोन आयै नों जेबो खस्थ' खालायनांला जा खालायनांगौ आं खालायजोबगोन आयै नोंखौ आजादियाव दोनसिगोन आं मोजां न'आव आयै नों जेबो सुखुखौनो मोनाखै संसाराव नोंखौ जेबो दुखु होला आं आयै नों मोजाङै थादो बेफोर खस्थ'खौ मावनांला न' गंसे लुना होगोन र' आङो न' लुसिगोन बेयाव आजादियैनो नों जेबो खामानि मावनांला आयै देनाय फिसा न'खरा मोजां जाब्लाथ' मोजाङानो जाबाय बिजिखौबा अबाव दोनफ्लांखौ आङो बेयावनो दोनदोंमोन माथो गोग्लैबाय नामा हायाव सुदेम बा नों माब्लानिफ्राय बेफोरखौ सुनो गोरों जाखो सुदेम नों जेब्लानिफ्राय गारनानै थांदोंमोन बे समनिफ्रायनो आंबो बेफोरखौ सोलोंबाय सम आरो परिस्थितिया गासैखौबो फोरोंजोबो आं दानिया बेफोरखौनो खालायनानै मोजां मोनो बेफोर आंनि आखाइनि खामानि सुदेम नों जुदि सुवा होननानै सानो खस्थ' मोनदों नों सुनांला सुदेम बेफोरखौ आंनो दंखायो बेफोरखौ नों सुवाबाबो जासिगोन नों एसेबां खस्थ' मावनायनि गोनांथि गैला सुदेम नोंखौ एसेबां खस्थ' मावजानो लुबैया आं सुदेम मा खस्थ' मोनोखाय बे जेबो खस्थ' नङा बेनिख्रुइबो बांसिन खस्थ' नुबोबाय बेफोर आंनि थाखाय जेबो बायदि नंला आरो बे आंनि निजेनि गावनि आखाइनि बिद्दा आखाइनि खामानि बेखौ आं गारनो हाया बे खामानियानो सानसे समाव आंखौ गोबां मदद होबोदोंमोन आरो बे खामानिखौ गारा आङो आरो नोंजोंलाय माथो गेरेन्टि दङ नङा होमबा नोंबा मालाय सानबेसेनि आलासि माब्लाबा थाङो नोंहाथ' जेबो गेरेन्टि गैया नोंनि सायाव आसा खालामनानैथ' बेबायदि थानो हायाना मानो बेबायदि सानदों नों सुदेम नों दाबो आंखौ मानो फोथायनो हाया आं बाथ्राफोरखौ बेनि सेन्सआव बुङाखैमोन ना बेबायदि सेन्सआवथ' आं बुङाखैमोन ना सुदेम आंबो नोंखौ बेबायदि थांखियै जेबो बुङाखै आं रियेलिटिखौसो बुंदों जा नंगौ बेखौसो बुंदों रादाय आंबो मा खालायनो आंबो बुङा होननानै सानब्लाबो खायसे बाथ्रा गावबा गावनो गोसोआव फैयो बेफोरखौ आं बुङा सानब्लाबो गावनो फैयो बेफोरखौ साना होननानै सानबोलाबो खर' मेलेमाव बेफोर गावबा गावनो फैनानै होयो मानोना आंनि जिउआ बेबायदिनो सोलिगासिनो आरो जायबायदि सोलिबाय थायो जोंनि खर' मेलेमाबो बेफोरखौनो थिनखाबाय थायो बेफोरखौनो खर'आव फैबाय थायो बेफोरनो फैखाबाय थायो सुदेम आं नोंखौ दिनै आरो मोनसे बाथ्रा सोंबावनि नों आंखौ दाबो गाज्रि मोनो नामा मोना रादाय मानो मोननो मोनाबोला होनब्ला नों मानो बेफोरखौ सानबाय थायो रादाय सुवा हाबबोलाथाय साखायो नङा होनब्ला आंबोथ' सासे मानसिसो साना सानफ्लाङो माबे माबि सानफ्लाङो माबे माबि बुंफ्लाङोबो सुदेम आंबो नोंखौ बेबायदि आरो खस्थ' होनो गोसो गैया आरो नोंखौ दुखुआव दोननो गोसो गैया सुदेम आंबो बेखायनो बाथ्राखौ बुंदोंमोन दे नों बेफोरखौ नों जुदि नोंनि गोसोआ जुदि नागिरो आं बेफोरखौ मावला होननानै नों मावालासिनोबो थाजायो आरो जुदि नों लुगैयो नों जुदि गावनो मावनानै मोजां मोनो बेबायदिब्लाबो आं नोंखौ बादा होआ नों माव नोंनि गोसो नों मावनो हागौ नोंनि गोसोनि खुसियै सुदेम आं नोंखौ जेब्लाबाबो बादा होआ